खुलुमबाय दिनैनि साबजेक्ट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय बाक्सा जिल्लानि करोना बेरामि मन्टु रामसियारिनि जिउ खहा। मुलुगनाङै करोना भाइरासआ आसामावबो सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो। मैया शुक्रबार खालि बाक्सा जिल्लानि 50 बोसोर बैसोनि मन्टु रामसियारिया करोना भाइरासजों गाग्लोबजाना GMCH देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। बिथां मन्टु रामसियारिखौ थांनाय बृहस्पतिबार खालि करोना पजिटिव मोननायाव GMCH देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन, नाथाय गोब्राब हालोदनि थाखाय बिथाङा जिउ गोमानांगौ जायो। मख'नो गोनांदि आसामाव करोना भाइरासजों थैनाय सुबुंनि अनजिमाया गासै 9 जाबाय। बे नाम्बाराव दङ सुनील छेत्रीया इन्डियान फुटबलाव मैया 15 बोसोर आबुं खालामबाय। भारतारि जोलुर हानजानि केप्टेन सुनील छेत्रीया मैया भारतारि जोलुर हानजायाव 15 बोसोर आबुं खालामबाय। बिथां छेत्रीनि दैदेननायाव भारतारि जोलुर हानजाया गोबां देरहासार जानानै भारतखौ मुंदांखा खालामदों। बिथां सुनील छेत्रीया गावनि 15 बोसोर आबुं खालामनायाव मोनसे सोंथिनि फिन होनायाव बुङोदि आं दानो रिटायार जानायखौ गोसोआव लाबोथ'वाखै। बिथां सुनील छेत्रीया 12 जुन 2005 मायथाइयाव पाकिस्ताननि हेंथायै गिबि गेलेजेनदोंमोन। मख'नो गोनांदि सुनील छेत्रीया दासिम गासै 72 इन्टारनेशनल गल सोनो हानायजों क्रिस्टियानो रनाल्ड'नि उनाव नैथि मासियाव जायगा आवग्रिनो हायो। 3 नाम्बाराव दङ BTCआव हाग्रामा महिलारिया उदांस्रिखौ सिफायदों। प्रमद बर'। UPPL राजखान्थि हानजानि आफादगिरि प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि हानजानि मेलाव नुजाथि हैनानै माखासे बिबुंथि होयो। बिथाङा बुङोदि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया BTCआव उदांस्रिखौ सिफायदों। हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPFआ बोलो आरो फैसाखौ बाहायनानै BTADनि उदांस्रिखौ सिफायदों। बिथाङा बुंबावोदि गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरा BTADआव थाबैनो BPF सरकारनि सासनखौ फोजोबनो लुबैनादो आरो गोबां मानसिफोरानो UPPL हानजायाव हाबगासिनो दङ। 4 नाम्बाराव दङ 24 जुननि उनाव कपिला टीमजों दा कपिल शर्मा श'नि शुटिंखौ जागायसिगोन। कपिल शर्मा आरो बिनि श' दा कपिल शर्मा श'नि अनसायगिरिनि थाखाय मोजां खौरां। हादोराव लकडाउननिफ्राय खुलिनाय लोगो लोगोनो आथिखालाव 3 दाननि उनाव कपिल आरो बिनि टीमा श'नि शुटिंखौ जागायगोन। श'नि चेनेलआ टीमखौ 24 जुननि उनाव शुटिं खालामनो थिनदों, जायखौ लानानै हल टीमआ गोबां उसुखुथु जादों। बे खौरांखौ सुराङाव लाबोनानै कपिलनि स्टार अर्चना पुरन सिंहआ फोरमायदों दि आथिखालाव गावसोर 24 जुननि उनाव शुटिं खालामनो थाखाय गनायथि मोनबाय। गाव हमदांनो हायो दि गावसोर माखासे सान मोनसे फाइनाल कन्फारेन्सनि थाखाय थाद'बावनांगोन। 5 नाम्बाराव दङ QSनि रेंकिंआव IIT दिल्ली, IIT बम्बे आरो IIScआ जायगा आवग्रिदों। QS वर्ल्ड इउनिभार्सिटिनि रेंकिंआव टप 200आव IIT दिल्ली, IIT बम्बे आरो IISc बेंगालुरुआ जायगा मोनदों। थांनाय बोसोरनि रुजुनायाव माखासे दावख्लायदोंब्लाबो गंथामबो सोलोंथाइ फसंथाना टप 200आव जायगा आवग्रिनो हादों। बुधबाराव लन्दनाव 2021 नि थाखाय फोसावनाय QS रेंकिंनिफ्राय बे खौराङा सुराङाव फैदों। IIT बम्बेआ बेयाव बयनिख्रुइबो साबसिन रेंकिं मोननो हानाय भारतीय सोलोंथाइ फसंथान जाबाय। बिनि रेंकिंआ 172आव। थांनाय बोसोराव IIT बम्बेनि रेंकिंआ 152आवमोन। IIT दिल्लीनि रेंकिंआ 182 निफ्राय फावसायनानै 192आव थाहैदों। फारसेथिं IISc बेंगालुरुनि रेंकिंआ 184 निफ्राय फावसायनानै 185आव थादों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।